खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी कक्राझार सहरनि साखाथियावनो थानाय माइबां नोगोराव मोनसे सोमोनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय जाय जाथायफोरखौ जों माखासे सावथुन मुलुग माखासे सिरियाल माखासे वेब सिरिज बायदि बायदिफोराव जों नुनो मोननाय जायोदि फिसाया जुदि बिसिखौ मोजां मोनाब्ला एबा गोसोजों गोरोबलायाब्ला आरो बिसिया जुदि फिसायखौ जुदि मोजां मोनाब्ला एबा गोसोजों गोरोबलायाब्ला बिस होनानै जिउ फोजोबनाय आरो बायदि बायदि थासारि खालामनानै माखासे मानि जिउ फोजोबलायनाय जाथायफोरखौ जों सावथुन एबा सिरियालफोराव बायदि बायदि मबाइलनि गेजेरजों एबा सावथुननि गेजेरजों नुनो मोनो नाथाय बे बाराव कक्राझार सहरनि जोंनि बिटिसिनि सिङावनो बेबायदि जाथाय जानायनि अजद होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों गावनि जोनोमगिरि बिमाया खुथार खुथारै केमेरानि फकासाव फैनानै बाथ्रा बुंदों दि गावनि फिसायखौ राकेश ब्रह्म एबा गावनि फिसाय राकेश ब्रह्मखौ ओंखामाव बिस गोनां मुलि जाहोनानै बुथारनायनि गोख्रों अजद गावनि बिसिनि सायाव कक्राझार सहरनि माइबां नोगोराव बिसि साइनि पाल ब्रह्म बिथाङा गावनि फिसाय राकेश ब्रह्मखौ ओंखामाव बिस गोनां मुलि होनानै बुथारनायनि गोख्रों अजद राकेश ब्रह्म बिथांनि जोनोमगिरि बिमा पार्बती ब्रह्म बिथाङा गाबै गाबै फोरमायदों गावनि बिसि साइनि पाल ब्रह्म बिथाङानो ओंखामाव मुलि होनानै जिउ फोजोबदों गावनि फिसायखौ एबा गावनि फिसायनि जिउ लादों होननानै गाबै गाबै खुथारै बे समाव अजद दैखांदों जाय जाथाया दिनैनि समाव बिटिसि नाङैनो गोमसारदों आरो सोमोनांथाव जादों जाय जाथायखौ जों सावथुन सिरियाल बायदि बायदिफोरावसो नुनो मोननाय जायोमोन नाथाय बे जाथाया जोंनि बिटिसिनि कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय माइबां नोगोरावनो बेबायदि गिलु बालु गिख्रंथाव सोमोनांथाव जाथाया जादों बे समाव फिन फोरमायबावोदि कक्राझार सहरनि माइबां नोगोराव बिसि साइनि पाल ब्रह्मआ फिसाय राकेश ब्रह्मखौ ओंखामाव स्ल' पयजन होनानै एबा बिस गोनां मुलि जाहोनानै बुथारनायनि गोख्रों अजद बिमा पार्बती ब्रह्मनि थारैनो बे जाथाया दिनैनि समाव गोबां गोसारदों आरो गोबां सोमोनांथाव जादों आरो गोबां ससियेल मिडियायाव बे जाथाया गोबांनो सावरायजानायखौ नुनो मोननाय जादों दानिया नायलांदो बिमा पार्बती बिथाङा राकेश ब्रह्म बिथांनि जिउ जोबनायनि सायाव माबायदि बिसिनि सायाव अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों नोंथांमोना फारि फारि खोनासंलांदो सासे गार्जेन जानानै आं राकेश ब्रह्मनि बिमामोन माने आंनि फिसाया मेनि 10 तारिखाव बियो बिहामजोआ पयजन होनानै स्ल' पयजन होदों आरो बेनो माने बेखौ मोनजानानै बियो जै दिन मोनजादों ओइदिनखालि बेदराव होदोंनो बियो जानानै बे गोबादों ओमफ्राय बियो गेस जादों खर' गिदिंदों बिराद गोबाबाय गोबानानै ओमफ्राय दाना बियो फार्मासिनि मुलि जाहोफैदोंनो बे मा फार्मासिनि मुलि जाहोदों गेसनि मुलि होनना बुंदों ओमफ्राय गेसनि मुलियाव मा गेसनि मुलि बेखौ सोंनायाव गाव होनदों बे माबायाव MRM आव लांबा नोंनाव खबर दं नामा होननानै सोंदों आरो डक्टरा खबर दं नामा होनबाय आं मिथिला मामोन जायखिया आं मिथिया ओमफ्राय फिसालाया होनबाय माबा बिदै बादिबो ओरै खेबफ्रुनानैबो जाहोदों बे खोथाखौ होनदों आरो ओमफ्राय नोङो होनबा नों डक्टरनाव थांदोंना थाङाखै होनबाय थांदों थांनाया आंखौ माबायाव सेलेन होदों ओंखाम जानो हायैनि ओमफ्राय ब्लाड टेस्ट खालामाखै ओरैनो बेखौ सादारन डक्टरनाव लांनानै बिदिनो गेलेनानै बेनि खुगाया किडनि लान्स खामलोजोब्बाय खामलोखांनानै दाना मा जाबाय आं फन हरबा बे सेसे फफ' हांखौनो मोनखाला हांखौनो मोनला होमबा र' आं दा थांगोन होनना बुंबाय दा थांगोन होननानै बुंनानै आं सफैसोबनोबो हायाखिसै